सोरगारि यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ फिर खनसे बराय हरबाय। दिनै आं के सोरगारि आंनि यूट्यूब चेनेलाव बिथांजों ग्लेसियारनि सोमोन्दै आरो लेह लादाखआव माबोरै थांनांगोन बिनि सोमोन्दै मिथिनो सानदों। दा नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायबाय। खुलुमबाय। आरो नोंथांनि मुं आरो थंखौ खिन्थागोन ना? आंनि मुङा के स्वर्गियारि, थङा जाबाय पाठशाला दिगालदंगा। दा आं नोंथांखौ सोंनो सानो सार, बे लेह लादाख ग्लेसियाराव थांनो थाखाय बिनि सोमोन्दै एसे। लेह लादाख ग्लेसियाराव थांनो होनोब्ला जों मोननै राहाजों थांजायो, बाय रड आरो बाय फ्लाइट। बे मोननै राहाजों थांजायो जों ग्लेसियाराव थांनोब्ला। मा मासाव थांबा माने बेरायनो मोजां नांगोन? ग्लेसियारनि बिथिङाव आं बेखौनो बुङो, ग्लेसियार बेरायनोब्ला लेह लादाख बेरायनो थांनाय मोजां समा जाबाय जुन मासनिफ्राय लाना नोंथांमोना सेप्तेम्बर मासनि गेजेराव मोजाङै बेरायनानै नायना फैनो हागोन। बेखिनि समा बिराद मोजां सम। बा जों बेखिनि समाव जों क्लाइमेटनिफ्रायबो एसे टेम्पारेचार मोनगोन, गुदुं मोनगोन आरो बाखि एसेबां गुसु गैया जालांगोन। बे समाव बारा थान्दा गैया जायो आरो बिनि थाखायनो आं बुङो जुन मासनिफ्राय लाना सेप्तेम्बर मासनि गेजेराव बेरायोब्ला नोंथांमोना मोजां कम्फर्टेबलै बेरायना फैनो हागोन। दा बिथाङा लेह लादाखआव थाना फैनाय नालाय, दा बिनिखायनो बिथाङा मोजाङै ग्लेसियारनि एक्सपिरियेन्स बिथाङा दं आरो बिथांनि सोमोन्दै मोनसे मिथिनो नाजालांबाय थागोन। नोंथांमोना नायलांबाय था। आरो आं नोंथांखौ सोंनो सानो, जेरै बेयावहा टुरिस्टफोरा थाङो, दा बेफोरनि थाखाय हटेलनि बन्द'बस्तफोरा मोजाङानो मोनोमा? जोङो गारिनि बिथिङाव बा बाइकआनो जा बाय रडजों थांनाय बिथिङाव बुङोब्ला जोङो बे आं बुंनाय समनि गेजेराव जुदि थाङोब्ला बेखिनि समाव जों एभेलेबल हटेल थानाय, केम्पिं जानाय, बे फिसा फिला लामा सामा हटेल मोनलांनो हायो जों बेखिनि समनि गेजेराव थाङोब्ला। आरो एसे थान्दा जानानै बारलाङोब्ला किसुमान हटेलफोरा लामा सामानि कन्डिसनफोरा गाज्रि जालाङो बरफ गोलैनानै। बेनिखायनो आं खोन्थानाय जिथु सम खोन्थाबाय आङो, जुन मासनिफ्राय लाना सेप्तेम्बरनि गेजेराव, बेखिनि समनि गेजेराव थाङोब्ला जों सब बुस्थुखौनो एभेलेबल मोनगोन आरो नोंथांमोना थानाय जानाय हटेलनि बिथिङाव गासैखौबो एभेलेबल मोनगोन। आरो जेरै बाइक राइडारफोरा लोंनो थाखाय ग्लेसियाराव बा लेह लादाखआव थांनायनि बिथिङाव बुङोब्ला आङो जानाय लोंनायनि खेथ्रआव नोंथांमोना ड्राइ आइटेम लांजागोन आरो लोगोआव ड्राइ फ्रुट जाबाय, बिस्कुट जाबाय, चक्लेट जाबाय, गोबां बिदिनो स्नेक्स दङ। बेनिफ्राय नामकिन पेकेटफोर लोगोआव लांजागोन। आरो ग्लेसियाराव थांनायनि बिथिङाव बुंनो थाङोब्ला सबनिख्रुइ मेन बुस्थुआ जाबाय दै नांगोन नोंनो। दै गुसुबो ला नोंथांमोना, गुदुंबो थार्मस नांगोन। थार्मसआव 1 लिटार 2 लिटार थार्मस मोनो, बेयाव गुदुं मोजां बयलिं खालायनाय दैखौ गुदुङै सोना ला। नोंथाङा गुसुजोंबो गुदुंजोंबो मिलायनानै लोंलांनो हागोन। आरो अक्सिजेननि प्रब्लेम जायो जिथुके नोंथाङा आधा घन्टानि 20 मिनिटनि गेजेराव एसे दै लोङै थाङोब्ला नोंथांनि देहायाबो मोजाङै सोलिनो हागोन। आरो जेरै जों ग्लेसियारनि सोमोन्दै सिगाङावहाय ओरैनो खोनाना मोननाय मथे ग्लेसियाराव थांबा मानि गोबां ओंखाम जानो नाङा होनना बुङो, एसे खम जानो नांगौ होनना, बे नंगौ नामा? नंगौ। बेयाव जों दा नर्मेलाव थानायनिफ्राय जोङो दा बेयाव थाङोब्ला मेक्सिमाम जोङो 1012,000 फुटनि सायावनिफ्रायसो नों ग्लेसियारखौ मोनलांगोन। मोनोबा जों दा ग्लेसियार हाबहैनाय मोनोबा जों हाइलिटि हाबहैनाय लोगो लोगोनो जों एसे प्रब्लेम जागोन। मा प्रब्लेमा? बेनो जाबाय अक्सिजेन प्रब्लेम जागोन। अक्सिजेन प्रब्लेम जानाय लोगो लोगोनो नोंथाङा एसे खर' सानाय मोनगोन, नोंथाङा एसे बिखा सानाय मोनगोन, हां लानायाव खस्थ' मोनगोन। बेफोर प्रब्लेमा नुजाथिखायो। बा बेफोर बिथिङाव आं बेखौनो बुङो, नोंथांमोना बेरायनो थांनो जायहा गोसो गुदुं बिसोरो ग्लेसियाराव थाङोबा बेफोर नांनाय कम्फर्टेबल बुस्थुफोरखौ लाना थांजायो आरो। दुखान एबा खाथि मोनो नामा? दुखान बाजारा दा आं खोन्थानाय समनि गेजेराव थाङोबा गासै फेसिलिटिखौनो नोंथांमोना मोननो हागोन। आरो सम बारनानै थाङोबा जिथु आं बुंबाय सेप्तेम्बर बारनानै जुदि थाङोब्ला, जेनेब्ला नों अक्ट'बर नभेम्बरनिफ्रायथ' रडआनो क्ल'ज जाखागोन, नों बाय रड थांनो हाला नोङो।
बेखिनि समाव बेरायनोबो नाङा नोंथांमोनखौ आं बेखौनो एसे साजेसन होयो। दा बाइक राइडारफ्रा थाङोबा माने लामाजों थांग्राफ्रा एसे लामायाबो गाज्रि सिचुएसन बबेबा गेजेर गेजेर लामाफ्रा ब्लक जाना थायो खोमा। बेनि खेथ्रआव बाइक राइडारनि खेथ्रआव बेखौनो बुङो आङो बाइक राइडारनि बिथिङाव लामा सामाफोराथ' मोजाङा मोजां जागा लाना जागा मोजां किसुमान ग्लेसियार जागायाव जेराव बरफ गोलैनानै थायो बिदि जायगाफोराव एसे मोजाङै नोंथांमोना नायै हयै एसे लासैहै बेखिनि जायगाखौ जिखिनि गाज्रि जायगाखौ नों नुनायाव एसे कम्फर्टेबल मोना बा नोंथाङा बाइक सालायनानै नोंथाङा कम्फर्टेबल मोनाखै बा जागाया एसे खात्रा बा डेन्जार जागा बेखिनि जायगाखौ नोंथांमोना स्ल'यै बारनानै आरामै थांनांगौ कारन मानो होनोब्ला नों गोसायै थाङोब्ला नोंहा गावहाबो खहा जानो हानाय आरो बरफ लामायाव जिथुके गेदेर भेहिकेला थांनायनि उनाव गेदेर गारि थांनायनि उनाव एसे एला लामायाव जिथु बरफ थागोन बे बरफखौ गेदेर गारिया जेब्ला दाबायना थांगोन अब्ला बेयाव बरफ बेयाव ग्लास जानायनि चान्स थायो ग्लास जायोबा फिसा फिला गारिया एसेयावनो स्लिक जानो नागिरो बेफोरखौ नोंथांमोना एसे मोजाङै नायनानै बारनांगोन आं बेखौनो बुङो। नोंथांनिफ्राय गोबां खौरां मिथिबोबाय थादों आरोबो मिथिलांबाय थानि आरो नोंथांमोनाबो नायलांबाय था आरो आं नोंथांखौ सोंनो सानो जे बाइक राइडारफोरा फार्स्ट एज बक्सनिबो जरुरि नामा? बेखौनो आं बाइक राइडारनि बिथिङाव बा ग्लेसियाराव बेरायनो थांनायनि बिथिङाव बेखौनो बुङो बिथांमोननिखौ आं बेखौनो बुंनो सानो बेफोरबायदि जायगायाव थाङोब्ला नोंथांमोनाथ' अक्सिजेन प्रब्लेम जायोबा एसे खर' सागोन बा माबा सागोन बेफोर जाखायो नर्मेल ओमफ्राय बेफोरनि खेथ्रआव एसे एला नोंथांमोना मेडिसिन जिथु फार्स्ट एइड मेडिसिन नांगौ जोंनो बेखौ लांनाया नोंथांमोना मोजां जागोन जेनेबा खर' सानायनि एसे एला ज्वरनि बेफोर लुज मसननि बेफोरबायदि टेब्लेटखौ लोगोआव लाफाना थाङोब्ला आं मोजां जायो आरो आं गाननाय जोमनायनि सोमोन्दै सोंनोसै जेरै दा जोंनि बेयावथ' बेनि थान्दा आरो बिनि थान्दाया एसे डिफारेन्सआथ' बहुत डिफारेन्स खोमा आरो बिनि सोमोन्दै गाननाय जोमनायनि सायावहा नोंथाङा एसे फोरमाय। गाननाय जोमनायनि बिथिङाव आं बेखौनो बुङो दा जोंनि थान्दा आरो बेथिंजायनि थान्दा बा ग्लेसियारनि थान्दा बहुत जमिन आसमान अन्तर जायो बेखायनो नोंथांमोना एकदम माइनास थान्दाखौ होबथाना नों मोजां जेकेट मोजां टफि मोजां सक्स जुराब बेफोरखौ नोंथांमोना लोगोआव हाजासे लांखानो हायोबा जरासेनि जायगायाव नोंथाङा जरानै ला सब जिरादखौनो जरानै ला नोंथाङा बेयाव थांनानै आरो गोबां सान गानलांबा नों गांसे बेखौनो गाननाबो थानो गाज्रि नाङो बेखायनो नोंथांमोना जरानै सब बुस्थुखौनो लानानै थाङाबा नोंथाङा कम्फर्टेबलि मोजाङै बेरायना फैनो हागोन बा सक्सनि खेथ्रआव सक्सखौ नोंथांनो गोबाङानो नांगोन जराब्रै जराबा सक्स नांगोन नोङो सानसेयाव नों जरानै सक्स गानथारनांगोन बा नोङो 6 घन्टानि मुरे नोंथाङा जरासे सक्सखौ चेन्ज खालायथारनांगोन मानो होनोब्ला आथिङा गोलोमोबा एसे बेयाव बरफ नांनायनि चान्स थायो बेखायनो नोंथाङा गोरान सिज बाहायोबा नोंथाङा सेफटि बारग'नो हायो आरोबाव नोंथांनिफ्राय मिथिनो नाजागोन दा नोंथाङा बिनि सोमोन्दै एसे सायना साया बेयाव जन्थानि खेथ्रआव आं बेखौनो बुङो नोंथाङा गाननानै कम्फर्टेबल मोननाय जन्था जेनेबा स्पर्ट्स शु जाबाय आरो ग्लेसियाराव गाननाय नोंथांमोना जिथु बायराव थाङोबा गोबां जायगायाव मनालिफोराव ग्लेसियाराव गानलांनो हानाय मनालिफोराव बायरावजों थांनाय लोगोसे लामानो मोनलांगोन ग्लेसियाराव थांनायाव नांनाय गोबां जिनिसखौ नों लामानो मोनलांगोन गामबुट मोनलांगोन गाननाय जोमनाय जेकेट मोनलांगोन आखाइनि हेन्ड ग्लभ्स मोनलांगोन ससमा मोनलांगोन नोंथांमोना बेफोर ससमाया कम्पालसरि नों ग्लेसियाराव थांनो गोनांबा ससमाबो नांथारगोन कारन एसे बरफ गोलैनाय जायगायाव नोंथाङा खालि मेगनजों नायोबा नोंथाङा एसे नायनायाव नोंथाङा मेगना नुवा जालांगोन एसे लामा थांनायनि उनाव नुवा जायोब्ला बे नुयैनि जाहोना बेनो जाबाय बरफआ आयना बायदि मेगनाव जोंख्लाबगोन रिफ्लेक्ट होयोबा नोंथाङा एसे खस्थ' मोनगोन आरो मेगनाव मोदै गनाय बा मेगना नुयै जानाय बेफोरबायदि किसुमान बेराम जानो हानाय बेखायनो नोंथाङा कालारिं ग्लास लानो हायोबा नोंथाङा बेफोरो सेफटिनिफ्राय नोंथांमोना आरामै सेफै बारग'नो हागोन नोंथांमोनहा बिथांनि खुगानिफ्राय खोनाना मोनबाय बिथाङा जोबोद एक्सप्लेन खालामना बाथ्राफोरखौ बुंबाय आरो खोनाना जोबोद मोजां नांदों आरो फंनैसो बाथ्रा बिथांनिफ्राय मिन्थिनो नाजागोन आरो बे बाथ्राफ्रानो जाबाय दा जेरै जानाय मुवा बेसाद जानाय मुवा बेसाद होनोब्ला नोंथांमोना एसे जेनेबा नोंथाङा लेह लादाख सहैनाय लोगो जानाय लोंनाय बुस्थुखौ गासै बिथिङावनो एसे खम खालायनांगौ
जों दा नर्मेल जायगायाव थानानै जेसेबां ओंखाम जायो जेसेबां रुटि जायो बेखिनिखौ नोंथाङा 50% खालायखानांगोन कारन बियो अक्सिजेन प्रब्लेम जानाय लोंनाय बुस्थुआ थाबै हजम जानो नागिरा हजम जायैनि खेत्रआव नोंथाङा एसे खर' गिदिंगोन बा एसे भमिटिं जानो हानाय बेखायनो नोंथाङा एसे खमै जानांगोन आरो दैखौ एसे सम लानानै 20 मिनिट आधा घन्टानि गेजेराव नोंथाङा दै लोंबाय थानांगोन होमबानो अक्सिजेन प्रब्लेमाबो थिगै थायो लेभेला थिगै थायो आरो हजमाबो थिगै थायो खनसेनो गोबां जाहैयोबा नोंथाङा हजम जानाय नङा उनाव नोंथाङा भमिटिं जानो हानाय बा एसे हेडेक जानो हानाय बिनि चान्स थायो दिनै बिथां सोरगियारिनिफ्राय गोबां बाथ्रा मिथिनो मोनबाय आरो बिथां सोरगियारिखौ आंनि चेनेलाव नुजाथिफैनो हानायनि थाखाय साबायखर जासिहरबाय गोजोन्थों दिनै आंनि भिडिअखौ एसेयावनो थुंगिबाय जय हिन्द